अन्थाइ नांलायगौ नामा लाइभ होनायालाय मोनबैसे सोखो दारुनल' नुखालै आंखौ कामान्डार होनो ने फैसा लाग्रा गोदोनि नामा हेल' लोगोफोर दायो दसे लाइभ फैबावलायबाय टाइम जाबाय लाइभ फैनायनि जोंहा ओमफ्राय दा जोङो दासान्दि बेयावनो दङ हामा गुमा एकदमबारे फैद' लोगोफोर फैद' दसे लाइभआव सासे फैजेनबाय ओमफ्राय आंजों लोगोआव दं नै अफिसियेल लसेब इउटुब चेनेल फैदो लोगोफोर दसे लाइभआव साबसक्राइब खालामना हो आंनि साबसक्राइब खालाय जाय बिथांमोना मिनिया लाइभआव फैदों नोंथांमोना ओरैनो थांनो नाङा लाइक खालामदो ओमफ्राय साबसक्राइब खालामदो ओमफ्राय शेयार खालामदो नायहरदो मा होनदों मा सयथा ए दंना गैलाथाय ओइ सिंग्रा सयथा नांगौनो दे फैदो दे 25 जन नायबाय लाइक खालामलांलै लोगोफोर अननानै प्लिज लाइक खालामलां दे गैला दाङा नै माथो गैलासो होनबाय लाइक खालामलां 28 जन फैबाय एसे स्टेन्डआ अन्थायावसो होनांलायदों 28 जन फैबायलै ब्र' नै 28 जन माने लाइभ होबावनाय जाबाय दे कमेन्ट खालाम दे सोर बबेनिफ्राय नायदों आंनि इउटुब चेनेलनि नामा नै लोगोफोर औ बेनो उल्थासो जायो नै इदि खिथानि आं र' नै बेनो आरोना ओइ बिदिबा उल्थासो जादों अफिसियेलल'सो नामा बिदिनो जाखायो मोजां औ हौरैनोखा अफिसियेल उल्था जाबाय ने औ आखरा 58 जन फैबाय ओमफ्राय साबसक्राइब खालामना हो नैबे औ आंनि औ अफिसियेल लसेब चेनेलखौबो औ दिप्तिजों नै फट'गा आंना प्रफाइला कमेन्ट खालामहर आरो आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना हो आं जेनेरेल भिडिअ' लाबोयो माब्लाबा मोसानाय माब्लाबा ब्लग माब्लाबा बेबायदिनो सोरनिबा जाथायफोर जानाय बायदिसिना हायोब्ला बेबायदि आं भिडिअ' लाबोयो अफिसियेल लसेब आंनि चेनेलनि नामा नोंथांमोना साबसक्राइब खालामना हो आरो बयबो सापर्ट खालाम 69 जन फैबाय हनै 69 सासे लाइक हरबाय लाइक होना हो मिनियानि चेनेलखौ जाय नोंथाङा लाइट हरदों एसे फोरमायहरसाय सोर बियो आं साबायखर बावहरनो ओरैहाय दं नै आयं माहाजोन औ 25 लाख दं नै बिनि पकेटआव दा नैबे पकेटआव बिटुएल बसुमतारी हेलौ ओइ ब्र' आइ एम फ्रम कावथं I am from Kautong बिटुएल बसुमतारी हेलौ ब्र' नोंनिसिम एकदम सिलुट आंनिफ्राय आरो ओमफ्राय नोंनिफ्रायलाय बिटुएल बसुमतारी हेलौ नोंनो हनै हिनजाव गैयिफोरखौ बारा साबायखर होआला आं हिनजाव गैया दाबो जाहोआ जोंना बिटुएल फंबाया बे मा होनो जेम मा जारां नार्जारि जारां सिटि नार्जारि लंपेन्टसोलै आंजों सिदा दोनना होदों नामा गला कमेन्ट हरो बिसोरो बिटुएल बसुमतारीया मा होनदों मिनिहरबावखाबाय दा हनै खब्रा लादोंलै दाखालि आदा आलफ्रेद होनाय भिडिअ हैद रिसिटार लानाङा आंजों गाज्रि नुयो एकदमबारे सोर बिदि कमेन्ट लिरदों र' फट' खेबनि आं सोर कमेन्ट लिरामोन बेबायदि दे कमेन्ट खालाम दे लालै होनना फैदो बुंदों लोगोफोर दे फैदो अननानै प्लिज ओमफ्राय जाय नोंथांमोनहा नायदों लाइक खेबसे होलांथारलै अननानै रायजो राजाफोर आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आंनि देरसिन आंनि लैसिन आंनि बिबौ आंनि बिबै
आंनि फंबायफोर लाइक होबा ओमफ्राय गोदानै फैदोंला साबस्क्राइब खालाम कमेन्ट लिरनो बेबायदि आरोना एसे अननानै बाबुफोर आदामोन फंबायफोर आदैमोन आदैमोन आब'मोन मादैमोन बिखुनजोफोर गासैबो आंनि आंगो बर' हारि लोगोफोर बेबायदि ससियेल मिडियायावहाय गाज्रि कमेन्ट दालि अननानै आंनि चेनेलावहाय आरोना आं माने मानसिफ्रा नोंनि खेला जखिंनाखौ बुजिया आरोना बेनिखायनो बेबायदि गाज्रि कमेन्ट लिरनायखौहाय गोजानाव दोन आरो मोजां कमेन्ट लिरना हर बिटुवेला नोंसोरो हालालै बाहायफोरना मोजां बुंहरदों मोनो आरोना ओमफ्राय बेलाय ओरै सोरबा हिनजाव दंखायोलै आंनाबो होनना बुंहरदों हनै मा नाम जाखो राइस सार्ट ना मा जाखो राइस सार्ट आनिरुदा हाय हेल' आदा औ आनिरुदा बसुमतारी हाय आदा मोजां बबेनिफ्राय बुंदों बाबुना नानि जाखो नानि जागोन आरिनुदा बसुमतारी नामाथ' हिनजावनि थाङा हौवानि थाङा थांबाय हौवाना हिनजाव बेखौहाय फोरमायहरदो अननानै बेबायदि आलासि जाहैबा जोंनाव अमा बेदर गोरान दंब्रा खामान्डार नुखैदा आंखौ जलंगा लाग्रानो ओइ बिटुवेल फंबाय माब्ला जाहोबावगोन नोंलाय जोंदाउ बसुमतारी हेलौ सार माब्रै दं होनहरदों नै जोंदाउ बसुमतारी मोजां जोंदाउ बसुमतारी हेलौ सार माब्रै दं होनहरदों मोजां फंबाय मोजां आंनिफ्राय आनिरुदा बसुमतारी बयस होनहरबाय हनै आदसा सेंग्रासोनो फंबाय दे फंबाय मोजां आनिरुदा बसुमतारी नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि मिनिया बर'निफ्राय नोंथाङा बस्था गोजोनबाय फिन नामा फोरमायहरफिननायनि थाखाय ना माने नोंनि नामाखौ जों जास्ट खालामा माने गोर्ल्स थाङा बयस थाङा मोनदों बेनिखायनो सोंहरफिननाय जादों आरोना बेबायदि दे फैदो दे लोगोफोर फैद बेलासि बेलारोम मुगायाव 55 दङ नै कमेन्ट हर दे ओइद आरे पिकनिक जादों नामा नोंसोरलाय जायाखै दखानाव र' माने दखानावसो दङ खावथं दखान माने नैबे जोंनि चिरां जिल्ला माबायावहाय खैला मैलानि एसे साहाजों खावथं दखान दङ आमथेखाव फैयोब्ला बे खावथंखौ मोनफैग्रोयो खैला मैलानिफ्राय फैयोला आरोना खावथंखौ मोनफैग्रोगोन ओमफ्राय बिनिफ्रायसो ओइ आमथेखा सार मोनगोन आरो माथो गय जालायखो दासो आं माने गोबावसैमोन गय जायैया दहायो गय जानाय जादोंमोन ओमफ्राय खुगाखौ एसे लेथ्रा मोननायखाय जाफामफिनदों आरो आं आदा मोना मा गामिनि होनना बुंहरदों नै आदामोना मा गामिनि जों माबानि चिरां आंनिथ' फरबदरा जाहैबाय ओमफ्राय बेनो खैला मैलायाव गोलैयो गारि भाङा ने माने गारि बायनाय बेबायदि आरोना मा खालामदों होनदों खालामदों मा खालामदों दङ ओरैनो दखानाव जिरायनानै दङ दखानावहाय खावथङाव जिरायनानै दं खावथङाव दा नाङासिबो 5था जाबाय फैदो दे नै पुरन्दर मोसाहारि मा ओंख्रि जाखो दा ओंख्रिखौ सोंहरथ'नो नाङा फंबाय दा आदामोना मा ओंख्रि जाया मा ओंख्रि जायामोननो खिथाहरदो ओंख्रि गैथ'वा मावबाय
बहले मा फुलेरा 제 목하에 상금 누나 금 칼로 뭐 비트 보리마 माबाया आदा मोना मा ओंख्रि जाया ना सोंदों हनै 차오 보내가고 माबा बड' फ्रेंआ अमा आथिं ओमफ्राय अमा आथिंजों सबायमोन ने ब्र' सबाय आंबो इसिनाव जादों ओमफ्राय होख्लायबाय हनै 소다나 넥슬리 제 लुदु गेलेनाया नै नायदो नै मा जा गेलेदों नै 제가 도 사기 사기래 그래 फैसा औ लाइभसो 하나와 आं ए गोथावथार आदा 나 허리니고 दायो आङो लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन नै खावथं दखाना नै बेनो जोब आरोना नै दखानावहाय ओमफ्राय ओरैजाय आदै दं नै हाथिमारानि आदै बियो हाथिमारानि आदै दा आं लाइभखौ दोनथ'नायसै दै लोगोफोर थांनायसै आङो गोजाङो बेलासियावहाय बांद्राय मोनाजासे थाजाया ओमफ्राय दा आङो लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन बेखिनियावनो गाज्रि दामोनथ'सै लोगोफोर आं बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन बेलासिनि गोजोननायखौ आं बयनोबो बे लाइभनि थ्रुयै जासिहरनाय जाबाय जै बर' हारि बाय बाय